मानगोनां बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर आरो बिथाङा शर्ट मुभि गोबां गाबोबाय। मानगोनां प्रेक्टिकेल बिथाङा BPF दोलोआव हाबबाय। बिनि सिगां बिथाङा UPPL दोलोआव दंमोन। बिथाङा आसा खालामदोंमोन UPPL दोलोनि गेजेरजों माबा मोनसे ओनसोलनि उन्नति जागोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव। नाथाय बिथाङा बेखौ गासिखौबो मोनथिजोब्बाय आरो दिनै फोरमायबाय आरो बिभिन्न जाति गस्थिनि खोथाफोरखौबो बिथाङा फोरमायबाय। दा बेखौ आङो दसे उनाव सावरायगोन। बिनि सिगां नैबे खोथाखौ आङो बुंग्रोनो सानदों। यात আগতে মই এই কথাটো ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে बिथांखौ BPF आव हाबनायाव सोरबा सासे ससियेल मिडिया क्रिएटर्सआ माबा माबि बुंदों। नाथाय बियो मोनसे प्रट'कल नङा। बबेबा मोनसे दोलोखौ बा मानाव गेदेर BTCनि चिफ हाग्रामा महिलारी सारखौ मोजां मोननानै बिथाङा फैनायाव रावहाबो अबजेक्शन थानो नाङा। मोनसे राजनीतिक दोलोनि बेन्दोङाव थानानै खामानि मावनो नागिरनायावहाय अबजेक्शन थानो नाङा। जनसाधारन सुबुं आरो माखासे केटेगरिनि सुबुंफोरखौ जोङो फैनायाव बबेबा मोनसे राजनीतिक दोलोआव फैनायाव जोङो बाजानाय बा फैयाबा हामगौ फैनाङा बेफोरबायदि खोथाखौ जेबो बुंनांगौ गैया। नाथाय लिडार श्रेणिनि खोथाया आलादा, लिडारफ्रा लिडारजों। नाथाय नों आंजों साधारन सुबुंफ्रा बेवहाय फैनायाव मोनसे दोलोआ आशीर्बाद बादि जायो। खारन नों BPFनि सोरबा दैदेनगिरिखौ मोजां मोनाखै जानो हागौ। बबेबा ओनसोलनि प्राइमारिनि बबेबा दैदेनगिरिखौ मोजां मोनाखै जानो हागौ। सोरबा EMGMखौ मोजां मोनाखै जानो हागौ। बा सोरबा बबेबा दैदेनगिरिखौ मोजां मोनाखै जानो हागौ। हाग्रामा महिलारी सारखौ मोजां मोनदोंमोन जानो हागौ। सोरबा EMGMखौ सोरबाया मोजां मोनदोंमोन जानो हागौ। बेनि गेजेरजों नङाबा बेनि गेजेरजों जिखुनुथ' BPF आव फैदों आरो बिथाङा प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा फैदों। बेयाव बाजानांगौ रावहाबो थानो नाङा। बे जुदि सासे मानसिया बाजानाय शब्द बाहायोबा समग्र BPF दोलोनिनो बेवहाय बरनाम फैयो। राजनीतिकनि दरजाया बिदि नङा। रावहाबो मालाया मा बुङो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। मानगोनां रायजो राजाफोर, माय डियर GB ब्लग फेमिलिज एंड माय डियर यूथ्स, नोंथांमोना मा सानो? आपनालोके कि भावे এই কথার বিষয় कमेन्टआव जनायदियो। किन्तु आंनिबा फैनायाव जेबो अबजेक्शन गैया। खामानि मावदों, गावबागाव मोजां मोननाय पार्टिनि बेनाराव थानानै खामानि मावदों। बेनिफ्राय प्रमद बर'खौ बिथाङा मानो नागारदों? प्रमद बर'नि समाव मोनसेबो खामानि दिनै उन्नति जायाखै। बेखौ बिथाङा मोजाङै मिथिबाय। आसा खालामदोंमोन प्रमद बर' डांगरियार शासन कालत किसुमान हप्स आखा राखिसिले। किन्तु এই আশাটো আশা হিসাবে থাকি গ'ল। प्रमद बर' डांगरियार शासन कालत तेखेते भाबिছিল बर' जातिर उन्नति हब, BTC অঞ্চলত उन्नयन हब। किन्तु आपनालोके देखिबोलै पाइसे तथा तेखेते देखिबोलै पाइसे जे एको নাই, एको उन्नयन हुआ নাই। विभिन्न जागात आन्डार डेभेलपे হইছে, उन्नति हुआ নাই। এই কথাটো তেখেতে বুজিবলৈ পাইছে। এই কারণে आजिर तारिखर प्रेक्टिकेल बसुमतारी BPF दলত जगदान करिছে। बे खोथा दा प्रमद बर'नि दिनावहाय जेबो उन्नति जाखायाखै बेखौ रायजो राजाफ्रा आंनिफ्राय बांसिन मिथियो। बेनिखायनो दिनै बिथाङा लोब लोब बुंदों, बयबो जाति गस्थिफ्रानो बुंदों हाथाय बाजारानो जालामोन होननानै। दा नोंथांमोना मा सानो? कमेन्ट सेक्सनाव जरुर फोरमायहर। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।